नंगौ जोङो बे जोंनि 8टा गामिजों मोनसे क्लाब मोनसे दाजानाय दङ बिनि मुङा जाबाय सेभेन स्टार क्लाब बे सेभेन स्टार क्लाबजोंनो दिनैसिम जोङो ब्रैथि खेब बैसागु बरायनाय हाबाफारिखौ जोङो खुंफुंगासिनो दङ नैबे खेबजों ब्रैथि खेब आरो लोगोसे दिनैनि फुंनिफ्राय जानाय जिथु हाबाफारि दिनै फुंनिफ्राय जोंहा मोसौ थुखैनाय हाबाफारि बे जाना थांबाय बेखेवगिरि हिसाबै जोंनिनो जोंनि दाउथु बिखा दख'रानि गाहाय गोथारि मानगोनां मुस्रि कसु बसुमतारी बिथांनि आखाइजोंनो बे हाबाफारिखौ जोङो बेखेवलांदों आरोबा बे हाबाफारिखौ जों मावफुंलांबाय लोगोसे नैथि हाबाफारिया जोंना फिरफिला बिरहोनाय दंमोन बेखौ गाहाय आफादगिरि हिसाबै सेभेन स्टार क्लाबनिफ्राय आंनोमोन आं बेखौ हाबाफारिखौ मावफुंलांबाय लोगोसे थामथि हाबाफारि दं बे थामथि हाबाफारिया जोंना नैबे बैसागुनि सोमोन्दै जोंनि इयुन जेनेरेसनफोरनो जों फोरोंलांनाय आरो दिन्थिलांनाय माखासे मटिभेसन होलांनाय आरो बेयाव माखासे जोंहा गोनां जोंनि ओनसोलनिनो माखासे माहारियारि आफादफोरनि दैदेनगिरि सार बिथांमोनखौ जों लिंहरदों आरो लोगोसे जोङो बिनि उनाव जोङो माखासे गेलेमु आयदा लादों गेलेमु आयदायाव थाबाय बिदिनो गामि नाङै जोङो दुरुं बोलायनाय हाबाफारि थागोन बेनिफ्राय आइजोफोरनिफ्राय हांसो हमनाय जिथु मेगन खाथेनानै हांसो हमनाय एसे इन्टारटेनमेन्ट दिनैनि हाबाफारिखौ लागोन आरो माने बेजोंनो जों एसे इन्जय खालामगोन लाइमोनफोरखौथ' जोङो बेखौनो खावलायनांगोन जिथु दिनैनि समा सानसेनि नङा जोङो गोबाव सम जिथु दावगालांनांगौ दं गोबाव सम हान्थिनांगौ दङ गोबां लामा हान्थिनांगौ दङ बेनिखायनो जोंनि हारिमुखौ जों बजबनांगोन से नाम्बार आरो दिनैनि नैबे बोथोरा जिथु बैसागु बे बैसागु बोथोराव जोंनि गासै जोंनि हारिनि हारिमुखौ महर बेरखांहोनांगोन गोसो बोनांगोन बेफोरबायदि आयदायाव बाहागो लानांगोन दिनै जौ जुवाजों गफबना थाबा जानाय नङा बैसागु होननानै लोंना जानायजों गफबना थाबाथ' बे जानाय नङा बे मालाबाबो गावनि लामा हान्थिनायाव मोगथां महर मोननाय नङा गाव जिखौ एम खालामदों बे मालाबाबो जाफुंनाय नङा बेनिखायनो जों सानो जिथु दिनै मोनसे बर' हारिनि हारिमुखौ मोनसे महर बेरखांहोनो हायोबा बेबायदि बैसागुआ मोनसे जोंनि थाखाय मोनसे अपरसुनिटि बेफोरबायदि हाबाफारि समफ्राव बाहागो लालायनानै गाव जि रोंगौ जि सोलोंनो गोसो दं बेखौ जोङो एसे सिगां मावबादाबो लादोंमोन मावबादायावबो जोंहा गोबां जोंनि ओनसोलनि लाइमोनफ्रा बाहागो लादों आरो बेबायदिनो बाहागो लालांनांगोन जों बेखौ हास्थायगोन दिनैनि बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै जोङो जोंनि धेमाजि जिल्ला इउनाइटेड फराम अफ एक्स एन डि एफ बिनि गाहाय नेहाथारि बिथांखौ जोङो गाहाय आलासि महरै हांख्रायनाय जादों बिथांनि मुङा बद्रेस्वर बसुमतारी जोंनि बे ओनसोलनिनो जोंनि जनाय हालामनिनो गासै बर'नि माहारियारि आफाद जेरै बुंनो थाङोबा जनाय दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि नेहाथारि आरो लोगोसे जोंनि जनाय प्राइमारि बर' साहित्य सभानि गाहाय आफादगिरिजों लोगोसे नेहाथारि धोरोम आफादनि बाथौ आफादनि आफादगिरि नेहाथारि लोगोसे ब्रह्म समाज आरो बिदिनो इउबिपिअनिबो दङ इउबिपिअनि माखासे मानगोनां लेङाइ आफादगिरि दं आरो लोगोसे जोंनि एक्स एन डि एफ जनाय दख'रा एक्स एन डि एफ बि आफादनि मानगोनां आफादगिरि बिथांमोनखौ जों हांख्रायनाय जादों बे सेभेन स्टार क्लाबाव गंबेसे गामिनि मानसि बे सेभेन स्टार क्लाबाव जों गासै 8टा गामिजों जों बे हाबाफारिखौ खुंफुंनाय जायो आरो बे जों 8टा गामिजोंनो बे क्लाबखौ जों दाफुंना लानाय जादों